जै माबा मोनसे बुंबाय बेखौ हारसाफोरनि गेजेराव दामना हैलायनोसै दिनैनि समाव आंबो गियोसो लिडारफोरनि आखलखौ नुनानै राबना फंबाया जुदि रामजों लोगो जायाबा थैनाय नङामोन होनदो दा जोंनि हारियाबो बिदिनो जाबोदों गोदोनिफ्रायनो जोंनि सुथुरा सोर जोंनि गावनि सुथुरा गावनो যদি তেনেকা যদি চলি থাকে তেনেহলে আমাৰ লাষ্ট ৰিজৰ্ট হ'ব যে আমি হাইকোৰ্টত চাপিব লাগিব আমি কেছ দিব লাগিব যেহেতু ফাণ্ডামেণ্টেল ৰাইটৰ ভায়োলেশ্যনৰ ক্ষেত্ৰত ভাৰত সংবিধানৰ মতে বা আমাৰ ষ্টেটৰ দায়িত্ব পৰে যে ফাণ্ডামেণ্টেল ৰাইটটো সকলো নাগৰিকৰ কাৰণে এনশ্যোৰ কৰিব লাগে फरायथ'वाखै खोथाफोरखौ आरो गुबुन मोनसेया जाबाय राबना फंबाया जुदि रामजों लोगो जायाबा थैनाय नङामोन होनदो दा जोंनि हारियाबो बिदिनो जाबोदों गोदोनिफ्रायनो माने राबना रामजों दावहा नांनाय समाव फंबाया जेला रामजों लोगो जाहैबाय अब्लासो राबना थैबाय दा जोंनियावबो हारिनि सिंनि खोथाफोरखौ मालायनो बुंफोरजोबनानै होयो आरो बेवहायनो हारिया सिङाव जेबो गैया जायो दा ओंखायनो खोब माने टेकनिकेलि थांनो गोनां जायो आंखौबो बिराद प्रभक खालामो बुंथो होननानै मालाया नङा जोंनि मानसिफ्रानो सोरबा एकदम बुंनाङै बाथ्राफोरखौबो बुंनानै एसे प्रभक खालामो रागा जोंबाय बायना बुंथोंसै खोमा माबाथोंसै खोमा होननानै आरो जै माबा मोनसे बुंबाय बेखौ हारसाफोरनि गेजेराव दामना हैलायनोसै आरो गुबुननि गेजेराव दामना होलायनोसै नैफोरखौ खालामबाय थायो दा बेबायदिब्ला मोनसे हारिया जौगानाया जोबोद गोब्राब जागोन आरो दिनैसिम बर' रायजो राजाफोरखौ मानिनांगोन सोर बेसेबां लेखा गोरों सोर बेसेबां धोनि गोरिब बेजों खोथा गैया एसेबां धैर्य हमनानै जे 30-40 बोसोर नांबोबाय जाय लिंदों बेजोंनो थांबाय बे मोनसे केरेक्टारखौ खिन्थु जोङो बयबो माने बाख्नायनांगोन बर' हारिनि दा ओंखायनो दिनैनि समाव आंबो गियोसो लिडारफोरनि आखलखौ नुनानै कि बांद्राय सेल्फिश जानानै मालाबा हारिखौ बिराद अलखदाव खोख्लैगोन नामा आरो मालाबा बांद्राय थाबनो मोनजानो लुबैनानै माने बबेबा जिनिसफोरखौ एसे कमप्रमाइज खालामगोन नामा दा नैबेखौ एसे गिनाय मोनो दा आंखौबो बुंदों नैबे सुक्ति खालामनायनि थांखिया इलेक्सन गेलेनायल'मोन नामा बायदिसिना हेन टेन दा नैबे समाव आङो दायो पार्टियाव थायामोनब्ला गोबां खोथा बुंगौमोन आङो खारन गुबुन जायगायाव थानानै गुबुन खोथा बुंनाया थिग नङा जातीय एजेन्डाखौ लानानै दायो एबसु बर' साहित्य सभा गुबुन आफादफ्रा खामानि मावगोन जोंबो मावगोन पलिटिक्सआव थानानै नाथाय जोङो खोथाखौल' बारा बुंनाय नङा दा दिनै जाथिनि इस्यु पलिटिकेल इस्यु गासैखौबो लाब्रा खालामनानै मावनो थांनानै बिपिएफआ ओरैबो प्रब्लेमाव खोख्लैगासिनो दङ जोंनि थाखाय मोनसे ब्लेक चेप्टार नैबे मोनसेया खिन्थु मोजां मोनसेया जाहैबाय मा डाइरेक्टरेटखौ जों मोनबाय लोगोसे बे एसेम्ब्लियावनो बुंबाय जोंनि एरियानि कलेजफोरखौ निट बेस माने गासैखौबो प्रभिन्सियेलाइज खालामजोबसिगोन आरो बिखौनो थांनाय नैबे 10 बोसोराव जोंनि मास्टारफ्रा प्रफेसारफ्रा फाइल लायै बिनि न'आव थांलाय दिनैनो खाम्फानि न'आव दिनैनो शिबनि न'आव मालाबा लोगो हमहोआ मालाबा मोजां रायलाया मालाबा जागोन दिनै एमपिनि न'आव थाङो जाया जोंखौथ' जोंनि खाथियाव बारा फैखायामोन मानोना ज' थाङो जायफोर मावनो हाग्रा रावबो मावनो हायाखिसै आरो बिनिखायनो बेखौ एकर्टआव सोनाय जादों बे एकर्टआव सोनाय लोगो दिनै जुदि बिथांमोना सिदा आखाइजों मावाबा गाबोन जों सुप्रिम कर्ट खालामनाबाबो मावहोगोन बेयाव लामा दङ बे एकर्टआव आरो बेयाव चिफ मिनिस्टारनि सिगनेचार दङ बेवहाय अफिसारफोरनि सिगनेचार दङ बे एकर्टखौ इमप्लिमेन्ट खालामथारनांगोन ओंखायनो दाख्लै हम मिनिस्टारखौ आं थांनानै बुंदों जि एकर्टखौ नोंथांमोना गावनि गोसोजों लुबैनानै खालामबाय बे एकर्टखौ इमप्लिमेन्ट खालामगोन ना खालामा होनना सोंहैदों आं अब्ला हम मिनिस्टारा बुंदों बिफर एसेम्ब्लि इलेक्सन जेसेबां क्लज दङ इमप्लिमेन्ट जानांगोन जों दायित्व लागोन होननानै हम मिनिस्टारा बुंदों स्वयं इन्डियानि आरो बिनि थाखाय दिनै एसेबां माने ओरै बुंनोथ' दरखार गैया मा लाब मोनगोन इखो आंखौ 1000 बार राय बेजों जुदि सोरहाबा लाब जायोबा खिन्थु आंखौ 1000 बार रायनानै नोंहा जुदि लाबानो जायाबा माने आं माने नोंहा रायनानै माथो खामानि मोनो नोङो दा नैबे जिनिसा मा जागोन टटेल हारिनि माने प्रब्लेमखौसो मालायनि सिगाङाव देखायनाय जायो दा बेखौ लासै फोजोबबोनांगोन मोनसे चेप्टार थांबाय जोंहा बै बिएससिआ मोनसे चेप्टारमोन दिनै भलेन्टियार फर्सआ फैदों आंनियाव बयबो ज्रावनो 800,000 दङ जोंनियाव 800 दङ बिथांमोना फैनानै बुंदों आंनि फिसालाखौ फरायनो हायाखिसै फिसाजोखौ फरायनो हायाखिसै बिटिसिआव जेबो मोनाखिसै खनसेनि थाखाय नों नायथारनांगोन होननानै माने भलेन्टियार फर्स बै 87नि आं बुंदों जोंनि सरकार फैयोबा नोंथांमोनखौ जों नायगोन आरो मोजाङैनो नायगोन गावनि आथिङाव गसंनो हानाय खालामगोन बे आंनि ग्यारेन्टि होनना बुंदों 800टा फेमिलिखौ नायनाया बारा गिदिर खोथा नङा हायो बेखौ नायनो गोसोबा नैबे 17 बोसोराव बिसोरखौ जों नायनो हासिगौमोन
दानि बुंदों जे भेन्सार स्कुल जानानै मानसिफ्रा बिराद रिटायार जाबाय आंनियाव फैदों भेन्सार आं बुंदों जायफोर रिटायार जाबाय थांनाय 5 इयार्सआव बिसोरनोबो जों होगोन 1 लाख करि थाखा लास्ट 5 इयार्सआव मानोना बिसोरबो जोंनि थाखाय हारिनि थाखायनो खामानि मावदों आरो बिनि थाखाय बिराद बुरजा फैसा नाङा नङा 1 लाख थाखा जुदि होयोबा बिनो बेसेरा बियो रिटायार जाबाय एटलिस्ट साननैसोनि थाखायबाबो हां लानानै मोजाङै माने खामानि मावनो हागोन दा नैफोरबायदि आसनिफोरखौ दा स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन कमिटि दागोन कमिटियाव दुलाराय बर' फरायसा आफाद थाफागोन दा बिथांमोना रायलायगोन कमिटियाव गासैबो बे निट बेस सोदोबखौ मानो बाहायनो गोनां जादों आसामाव अलरेडि बिराद आयेन दंखायो 2017नि सिगांनि जानांगौ 2011नि सिगांनि जानांगौ बे आयेनफोरखौ नायोबा जोंनि स्कुलफ्रा मोना माबा नङा माबा क्राइटेरियाव फेल जायो सोरहाबा डाइस कड गैया सोरहाबा पास पार्सेन्टेजआ गैया माबा गैया ओंखायनो बेवहाय मोनसे सोदोब सोदों कि निट बेस आरो निट बेस माने निटआथ' नांखागोन नाखा आरो निट बेसखौ नायोबाथ' जोंनो आरो 20टा कलेज नांबावगौ जोंनो साइन्स कलेज आर्ट्स कलेज जोंनि एरियायाव स' जोङो निट बेस प्रभिन्सियेलाइजेसनखौ खनसे बारहोनायनि उनाव 6 मासनि गेजेराव एनादार जोंनि प्रजेक्टआ जागोन कि निट बेसाव जोंनो आरोबाव 20टा कलेज नांबावगौ जोंनो आरोबाव साइन्स माने डिग्री कलेज साइन्स आर्ट्स जेबो थागोन अब्लासो जोंनि इउनिभारसिटियाव फरायनो मानसि ओंखारगोन नङाबा मालायनिफ्रायसो फैना फरायजोबगोन दा बे मोनसे प्रपार प्लेनिंजों खालामनाय जादों आरो नैबे गामि दानखानाय सोनायखौ आं दिनैबो बुङा गाबोनबो बुङा जेब्लासिम जाया अब्लासिम बुङा আমি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ পৰা এটা ডেলিগেশ্যনে মাননীয় আমাৰ কোকৰাঝাৰৰ ডিষ্ট্ৰিক্ট কমিশ্যনাৰ মহোদয়ৰ থ্ৰু আমি আমাৰ অসমৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ছাৰলৈ এটা মেমৰেণ্ডাম আমি প্ৰেৰণ কৰিছোঁ আৰু আমাৰ মূল ইছ্যুটো হ'ল যে যোৱা আমি 8 তাৰিখত আপোনালোকৰ দ্বাৰা আমি গোটেই অসমত যি বড়ো মাধ্যমৰ স্কুলত যেহেতু টেক্সট বুকৰ মানে নাটনি চলি আছে আৰু এইটো বিষয় লৈ আমি যোৱা 18 মেলৈকে বাট চাইছিলোঁ আৰু আমি দেখিবলৈ পালোঁ এতিয়া যে 18 মে যোৱা 18 মেলৈকে আৰু তাৰ পিছৰ দিনাৰ পৰা যি ডেটা আমি ওলাইছোঁ ইয়াৰ যি আৰু 12খন ডিষ্ট্ৰিক্টৰ আমাৰ বড়ো মাধ্যমৰ কিতাপ আজিলৈকে মানে সেইটো স্কুলত গৈ পোৱা নাই আৰু ছাত্ৰ ছাত্ৰীয়ে এতিয়া এটা এনেকুৱা অনুভৱ কৰিছে যে জুন মাহত তেওঁলোকে যিহেতু সেশন এক্সাম দিব লাগে বিশেষকৈ মানে হায়াৰ ক্লাছলৈকে যেনেকুৱা ক্লাছ 9, 10 তেওঁলোকৰ কাৰণে বহুত মানে অসুবিধাত পৰিছে আৰু আজি আমি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা সেইটোৱে আমি মাননীয় মুখ্যমন্ত্ৰীলৈ এটা দাবী আকাৰে আকৌ আমি প্ৰেৰণ কৰিছোঁ যে তেওঁ যাতে অতি সোনকালে যিহেতু সকলোৱে জানে ভাৰত সংবিধানৰ দ্বাৰা আমাৰ শিক্ষা এইটো ফাণ্ডামেণ্টেল ৰাইট আৰু ইয়াৰ ক্ষেত্ৰত যদি কিতাপ নাপায় তেতিয়াহ'লে ফাণ্ডামেণ্টেল ৰাইটটো ভায়লেশ্যন হয় ইয়াৰ কাৰণে আমি মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াক আমি ইণ্টাৰভেন কৰিবৰ কাৰণে আৰু অতি সোনকালে যাতে যি 12খন জিলাৰ যি কিতাপৰ য'ত নাই কিতাপ য'ত নাই সেইটো আমি লিষ্ট প্ৰেৰণ কৰিছোঁ তেওঁলোকে যাতে এইটো অতি সোনকালে প্ৰেৰণ কৰি দিয়ে আৰু লগতে ইয়াৰ এটা ছেকেণ্ড ইছ্যু আছিলে যে গোটেই অসমত আজিকালি যিহেতু গভৰ্ণমেণ্টে ইউনিফৰ্ম ছাপ্লাই দিয়ে যাতে ইউনিফৰ্মৰ ক্ষেত্ৰত তেওঁলোকে যিহেতু আমাৰ জাতীয় পোচাক য'ত দখনা পিন্ধা হয় কোনোবা মেখেলা পিন্ধিব আৰু যেনেকুৱা য'ত মানে নিজৰ জাতীয় পোচাক বা ড্ৰেছটো পিন্ধা হয় তাত যাতে তেওঁলোকে বাহিৰৰ পৰা মেচিনৰ ওভেন বা মেচিন দ্বাৰা বনোৱা যিটো পলেষ্টাৰৰ ড্ৰেছ বা দখনা সালৱাৰে হওক দখনাই হওক কিন্তু লোকেলৰ যিটো প্ৰয়োগ কৰিব পৰা ট্ৰেডিশ্যনেল দখনা পিন্ধিব লাগে তেওঁলোকে যাতে এইটো যত্ন লয় আৰু তেওঁৰ যাতে মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই আমাৰ যি স্কুলত ইউনিফৰ্ম ছাপ্লাই দিয়ে তেওঁলোকে যাতে SSৰ যি এটা মেনেজমেণ্ট সেইটো যাতে তেওঁলোকে এইটো মানে ঠিকমতে চাব লাগে নহ'লে আমি গ্ৰহণ নকৰোঁ আৰু নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা আমি যোৱা বছৰো প্ৰটেষ্ট কৰিছোঁ আৰু তেনেকৈ আমি এনেকুৱা যদি দখনা আহে তেতিয়াহ'লে আমি নিশ্চয় এইটো গ্ৰহণযোগ্য নহয় আৰু আমি প্ৰটেষ্ট কৰিম আৰু বিভিন্ন যিটো স্কুলৰ এতিয়া টিচিং লাৰ্ণিং মেটেৰিয়েল হওক আৰু বেগ ছাপ্লাই হওক বিভিন্ন সামগ্ৰী হওক যিহেতু ফাণ্ডামেণ্টেল ৰাইটৰ ক্ষেত্ৰত ষ্টেটে যিটো ছাপ্লাই দিয়ে সেইটো যাতে অতি সোনকালে তেওঁলোকৰ কাৰণে প্ৰেৰণ কৰি দিয়ে নহয়বা তেওঁলোকৰ যিটো একাডেমিক ছেশ্যন অলৰেডি 1.5 মান হৈ গ'ল আৰু ইয়াৰ ভিতৰত যদি তেওঁলোকে কিতাপ নাপায় বা বেগ নাপায় বা কিছু মেটেৰিয়েলছ যদি নাপায় তেনেহ'লে আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰী আজিৰ যুগত আৰ্টিফিচিয়েল ইণ্টেলিজেঞ্চ মেচিন লাৰ্ণিঙৰ যদি জ্ঞান প্ৰাপ্ত কৰিব লাগে কিন্তু সেই জ্ঞানৰ আওতাত যদি তেওঁলোকে বেছিক কনচেপ্ট বা বেছিক নলেজটো পাবৰ কাৰণে যদি সক্ষম নহয় তেতিয়াহ'লে আমি আৰু পিছপৰাই থাকিম আৰু আমি এনেকুৱা এটা পৰ্যায়লৈকে যে বাচ্চা বা ল'ৰা ছোৱালী আজিৰ যুগতো মানে তেওঁলোকৰ এটা মনোভাৱ হৈ থাকে যে কিতাপ নাপালে আমি স্কুলত কিয় যাম তো এনেকুৱা এটা মনোভাৱ যাতে আমাক ইয়াত ড্ৰপ আউটটো যাতে বাঢ়াই নিদিয়ে বা ড্ৰপ আউটৰ সংখ্যা যাতে বাঢ়ি নাযায় ইয়াৰ ক্ষেত্ৰত আমি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই ইয়াৰ কাৰণে আমি চিৰিয়াছলি অসম চৰকাৰক আমি সেই দাবীটো প্ৰেৰণ কৰিছোঁ আৰু অনাগত দিনত যদি তেনেকৈ যদি চলি থাকে তেনেহ'লে আমাৰ লাষ্ট ৰিজৰ্ট হ'ব যে আমি হাইকোৰ্টত চাপিব লাগিব আমি কেছ দিব লাগিব যিহেতু ফাণ্ডামেণ্টেল ৰাইটৰ ভায়লেশ্যনৰ ক্ষেত্ৰত ভাৰত সংবিধানৰ মতে বা আমাৰ ষ্টেটৰ দায়িত্ব পৰে যে ফাণ্ডামেণ্টেল ৰাইটটো সকলো নাগৰিকৰ কাৰণে এনশ্যোৰ কৰিব লাগে